गिबि गिबियावनो उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुनि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम खुलुमनाय आरो गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बनसुआ प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि थांनाय 24 फेब्रुवारि 2023 मायथाइनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां नोलोबारिनि गामियाव मोनसे न'खराव मस्ट वान्टेड किनाराम बसुमतारिनि जायगायाव दिम्बेस्वर मुसाहारिखौसो फेक एनकाउन्टार खालामनाय जादों। बिनि सायाव जिल्ला बनसुआ जोबोद दुखु फोरमायो। उदालगुरि जिल्ला बनसु आरो दिम्बेस्वर मुसाहारिनि न'खरनि नारा नाथा नाजानायाव उदालगुरि जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिफाननि एसपिआ बाध्यथा जायोदि जायखौ मस्ट वान्टेड किनाराम बसुमतारि होनना दिम्बेस्वर मुसाहारिखौसो फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। बिनि गोथै सहखौ थांनाय 27 फेब्रुवारि 2023 मायथाइनि मोनाबिलिनि 6 बा 7 रिंगानि गेजेराव गोथै सहखौ बुरखांफिननाय जायो। गोथै सहखौ बुरखांफिननायनि उनाव दिम्बेस्वर मुसाहारिनि न'खरनि बिदा आरो फिसालाया गोथै सहखौ नुनानै फोरमान जायोदि बिथाङानो दिम्बेस्वर मुसाहारि होननानै। फोरमान जाखांनायनि उनावबो उदालगुरि पुलिस बिफाना दिम्बेस्वर मुसाहारिनि गोथै सहखौ न'खर फारसे दैथाय हरालासिनो गुवाहाटी मेडिकेलसिम डिएनए टेस्ट खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बाथ्राया बुंनो गोनाङा जोंहा बेयावसोदि दिम्बेस्वर मुसाहारिनि जायगायाव डिएनए टेस्ट रिपर्टआ गुबुननि जाना फैयोब्ला बनसुआ ओरैनो जिरायनानै थानाय नङा, बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन। बेखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला बनसुआ उदालगुरि जिल्लानि पुलिस बिफानखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो उदालगुरि जिल्ला बनसुआ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता पुलिस स्टेशनाव मोनसे एफआइआर होनाय जादों। बे एफआइआराव जों बेखौनो फोरमायदों दि जाय पुलिस अफिसारफोरा बै फेक एनकाउन्टार जानाय माबायाव जायफोरा लोब्बा दंमोन, एसपिआनो जा, असिआनो जा, एसआइआनो जा, बिथांमोनखौ आयेन बाबै नायबिजिरनानै गोख्रों साजा होनांगौनि जों दाबि खालामदों। आरो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम बेखौनो दाबि खालामबावोदि दिम्बेस्वर मुसाहारिनि न'खरनो रां अनसुंथाइ होनांगौ आरो बिसि गथ' गथायफोरनो थांना थानायनि थाखाय राहा लामाखौ खालामना होनांगौ। दिनैसिम बर'नि गेजेराव खेबथाम एकट जानानै थांबाय, थेवबो बर' माहारिया इनाय अनागार आलाय सिलाय दाउ अमाफोर बायदि पुलिसनि गुलिजों जिउ गोमानांबाय थागोन नामा? जों बेखौ नोजोर होयोब्ला रोखा जायोदि दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सोरखारा जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो हायाखै। जेराव जोंनिनो सिक्स सिडिउल काउन्सिल, जोंनिनो सोरखार थासेयावबो बर' हारिया खनसे नङा, खननै नङा, खनले खनले मानो आसाम पुलिसनि गुलिनि सिखार जानो गोनां जायो? जोबथारनायाव जों बनसुआ रोखा बुंदों दि इयुनाव बेफोरबायदि बर'नि सायाव फेक एनकाउन्टार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ आरो बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला बनसुआ बिनि सायाव जिरायनानै थानाय नङा, गनतान्त्रिक भाबै गोख्रों आन्दलन खालामनो गोनां बाध्य जागोन।